फ्रेंड्स बरायबाय नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि दिनैनि गोदान रादाबाव अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ गोदान ब्रह्म मन्दिर बेखेवदों। 162थि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 20थि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै बे मन्दिरखौ बेखेवो। बाहागो लानानै चिफ बर'आ मोजां बिबुंथि होनानै बुंदों दि सरकारनि माबाफोर हेफाजाब गोनां जायोब्ला जों होगोन होनना आरो लोगोसे बिथां बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंबावो दि लाइमोनफोरनि गाज्रि आखु ड्राग्स जानायखौ सोंखारिना मोजां सुबुरुन होयो। बे मेलाव गोबां गेदेर गोलाव सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन। सासे सुबुंनि बाख्नायथाव खामानिया हादराव बयनिबो गाहाम बाख्नायनाय मोन्दों। ट्रेन जाब्रबथायनिफ्राय रैखाथि होनाय समाजारि बिजों एबा ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय भिडिअ। बे भिडिअआव नुनो मोन्दोंमोन सासे मेगन खानिनि फिसाज्लाखौ ट्रेननि सिरिसनिफ्राय सासे ट्रेननि खामानि मावनाय बिथाङा गावनि जिउखौ सानाजासे बै गथ'खौ रैखा खालामदोंमोन। बिथांखौ बयबो सुबुंफोरानो रियेल हिर' होनना बुंदों। बिथां माइरुर सेल्किया बाख्नायथाव हाबानि थाखाय सरकारनिफ्राय नोगोद 50,000 रां बान्था मोन्दोंमोन। बे बान्थाखौ बिथां रियेल हिर'आ मेगन खानिनि फिसाज्लानो 25,000 रां फरायनायनि मुङै दान होबाय। बिथांखौ मोगथां मुलुगनि रियेल हिर' होनना बयबो बुंनो हायो। बेफोर जाथायखौ बांसिनै सावथुन मुलुगाव नुनो मोननाय जायो। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। भारत बाय'टेकआ फोसावबाय कभाक्सिन भेक्सिननि बेसेनखौ। हादोरारि कर'ना भेक्सिन दिहुनग्रा दारिमिन भारत बाय'टेकआ सुनिबार मोनायाव कभाक्सिननि बेसेनखौ फोसावना होबाय। कम्पानिनि मथेब्ला डजनसे कभाक्सिननि थाखाय रायजो सरकार आरो प्राइभेट देहा फाहामसालिफोरनि थाखाय गुबुन गुबुन बेसेनाव आलादायै होनाय जागोन, जेराव रायजो सरकारनो डजनसे भेक्सिननि थाखाय 600 राङाव खोख्लैगोन आरो प्राइभेट देहा फाहामसालिफोरनि थाखाय डजनसे भेक्सिननि बेसेना 1,200 रां जागोन। बुंथिनाय बायदिब्ला भारत बाय'टेक कम्पानिया मिरु सरकारनो बे भेक्सिनखौ 150 राङावनो होनाय जागोन, जेराव गुबुन हादोरनिफ्राय लाबोनाय समाव 15 निफ्राय 20 डलारमोन। कम्पानिया बुंदों दि बे बिबाङा दाबो गुबुन गुबुन देहा फाहामसालिफोरनि ट्रिटमेन्टनि थाखाय आरो कर'नाजों भुगिनांनाय सुबुंफोरनो फाहामथाय होनायाव गोनांथि जानाय रैखाथिखौ सुफुंनायनिफ्राय थोजासे खम बिबांनि। बुंथिबावदों दि प्राइभेट कम्पानिफोरनो बे भेक्सिन प्रडाक्शनखौ मोनसे सिमा बिबांनिल' दैथायनाय जागोन, बाखि बांसिन बिबांनि भेक्सिनखौ सरकारि देहा फाहामसालियाव दैथायनाय जागोन होनना बिथांमोना फोसावदों। ससियेल मिडियायाव ट्रेन्ड सोलिदों। गोबां रोंगौथि गोनां मुलुगदांखा बर' सिख्लाफोरा गुबुन हारिनि फिसाय लानाय आरो जुलि जानानै बर' हारिखौ नेवसिलांनायखौ लानानै गोबां सावरायनाय दान्थे बिदान्थे सोलिदों। उन्दैनिफ्राय लानानै गोबां गेदेर गोलाव सुबुंफोराबो बे आयदायाव खुगा बेखेवनाय नुदों। बे समावनो मुंदांखा भारतीय बक्सार फैलाव बसुमतारिया गावनि मुंखौ गुबुन हारिजों जुलि जानाय फारियाव लाफानायखौ रागा जोंदों आरो दुखु मोनना फेसबुकआव क्लेरिफिकेसन होदों। बिथांजो मुंदांखा सौलायग्रा फैलाव बसुमतारिया बुंदों, गावनि बागै जेबो मिथिया माया बिदि मुं लाफानाङा होनना। नोंथांमोना बिथांनि लिरबिदांखौ आबुङै नायदो फरायदो। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा डाइरेक्टर सपन कुमार ब्रह्मनि गांसे रायजोआरि उदां लाइजाम, जा समाव गोरों गोरा मुंदांखा बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों जुलि जायै जायै बर' हारिखौ मुगैना नेवसिलांदों। बे समावनो गोबां हारि अनफावरि बर' फिसाफ्रा बिग्रायखांदों। बे समावनो सावथुन मुलुगनि फावगिरिफोराबो सिरि मोनदों। मुंदांखा डाइरेक्टर सपन कुमार ब्रह्मआ गांसे उदां लिरथिजों गोबां बानबुंथि होना सोंखारदों। गावनि हारिखौ नेवसिनाय आरो मुगैनायखौ सहायनो हायाखै। नोंथांमोना लिरथिखौ मोजाङै नायलांदो। बेबायदि थासारिजों बर' हारिया थांबाय थायोब्ला हारिनि इयुन जोलै आरो महर मुस्रिया मोज्लेद जालांगोन होनना गोबां सुबुंफोरानो बुंदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ श्रीरामपुर गेटआव कर'ना टेस्ट खालामनाय जागायबाय। भारतजों लोगोसे जोंनि आसाम रायजोआवबो कर'ना भाइरासनि बांनाया गिख्रंथाव महर लानायखौ नोजोर बोनानै गुबुन रायजोनिफ्राय आसामाव हाबफैनाय सुबुंफोरखौ श्रीरामपुर गेटआव टेस्ट खालामनायखौ जागायबाय। टेस्ट खालामनायजों लोगोसे गुबुन रायजोनिफ्राय फैनाय गंफ्रोमबो गारिफोरखौनो सेनिटाइज खालामनाय जागोन होनना मिथिहोदों। गुबुन रायजोनिफ्राय फैनाय जाय सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जागोन, बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जागोन होनना मिथिहोदों। कर'ना टेस्ट खालामनाय जायगायाव इमारजेन्सि पेसेन्टनि थाखाय जायगायावनो देहा फाहामगिरिबो लाफाखानाय जादों, लोगोसे एम्बुलेन्सनिबो राहा लाखानाय जादों होनना खुंथाय आरो सावस्रि बिफाननिफ्राय मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय।